chini party तरफ থেকে IPF তিনি सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी जों खुमलुंगो आसबखा आरो जों बालायखिन इम्पर्टेन्ट जों कयटा जों डिसिसन नाखा और कायसा दंगो जों मोस्ट इम्पर्टेन्ट जों अबसाका फाइनाल एडिसि इलेक्शन फाइनाल TTIDC जनरल इलेक्शन जों सरकारनो कयनाय जत्त तिनि काउंटिंग सेंटर आबो ADC बिसिं खालायनां थुं तमके अब ADC नि इलेक्शन डिस्ट्रिक्ट काउंसिल नि इलेक्शन आबनो बगै जों पार्टी तरफ থেকে जों कयनाय जों मेमोरेंडम आगरिजाक दंगो जत्त काउंटिंग सेंटर ADC नि काउंटिंग सेंटर आबो ADC बिसिंगो उना बगै जों सरकारनो कयनाय सेकेंड जों साका IPFT सब समय जों दरजा खुला दंगो आवर डोर इज ओपन to have a dialogue with any political party, especially जों तिनि आंचलिक दल रिजनल पार्टी बाय जों पार्टी डायलग खायना बागै डिस्कशन खायना जों ओपन दंगो आबो जों डिसिसन नाखा जों IPFT सेंट्रल कमिटि डिसिसन आबो तिनि रेजोल्यूशन नंबर 3 आरो से दंगो जे IPFT always have open door policy for dialogue with other regional political party of Tripura आबो का जों सिद्धांत तैबो जों सेंट्रल नाखा जों 4 नंबर रेजोल्यूशन दंगो जों The central leader of IPFT have a final discussion with NEDA and Central Committee of BJP for seat sharing in ADC general election. जों जोंनि फाइनाल डिस्काशन जों जोंनि BJP IPFT जों नेदा तिनि दङ जों नेदानि कायसा जों मेम्बार जोंनि बनि जोंनि चेयारमेन नोंखाय हेमन्त V शर्मा तैबो बबे सालायनाय तैबो जों दिल्ली थाङै जोंनि आबो फाइनाल जों टक खालायनाय आबो जों सालायखा जोंनि तैबो जों साका जोंनि पार्टी तरफ থেকে जों 19 तारिख अगस्त बिरबिक्रम बार्थडे आबाहायना जोंनि पार्टी तरफ থেকে जत्त जागा जों सारा त्रिपुरा राज्यआव जों पालायनाय तैबो 23 अगस्त आबो जों 2009 निफ्राय जों पालायफैगौ तागलायबाय जों 12 बार पालायनाय 12 years गासैनि पार्टी existing माने तागलाय जों दिनै अमनि बा कोरोना भाइरासनि बागै जों गैदारिं माया आबाग जों सोशल डिस्टेंस मेंटेन खालायो जोंनि जत्त रेस्पेक्टिव प्लेसेस जोंनि 34 डिविजन दं जोंनि धर्मनाव हायते साब्रैमबो जोंनि 34 जोंनि डिविजन कमिटि अफ IPFT बरक जत्तनो जानो जागो बरक 23 अगस्त बरक पालायनाय जों सेंट्रल गैदारिं जों खालायलिया तैबो जों IPFT तरफ থেকে जों वेबसाइट IPFT वेबसाइट जों खुलावनाय आबो जों डिसिसन नाखा तैबो जोंनि IPFT फेसबुक अफिशियल आबो जोंनि अलि दंगो आबो जों डिसिसन नाखा थांनाय जोंनि CC मिटिंगो IPFT निजिनि जों वेबसाइट जों खुलावनाय आबो आं दिनै अमनो साना मुसुगो जों जत्त जोंनि पार्टीनि जोंनि कर्मीरगनो जों लिडारगनो जों जाहाथे जों 19 तारिख अगस्त जों गोजां पीस एंड मेंटेन खालायो जों अबनो पालायनाय तैबो 23 अगस्त बाहायनो जों पीस मेंटेन खालायो डेमोक्रेटिक सिस्टेमाव जों जत्तबेनो जों माने हहम दहम खालायो जों आबनो जों पालायनाय आं रिक्वेस्ट खालायो जत्त जोंनि कर्मीरगनो जोंनि भलन्टियार्स जोंनि सापोर्टार्स जोंनि वेल विशर्स जोंनि एलाइड अर्गेनाइजेशन जत्तनो we have to maintain peace and tranquility अब हायना रगैनो जों जोंनि